फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ। दा गुड निउज सफैदों नोंथांमोना दान मोननै सिगां एप्लाइ खालामदोंमोन ग्रेड 4 दा फाइनाली इंटरव्यू फैबाय नोंथांमोननि भाइभा टेस्ट एबा अरेल टेस्टनि सायाव। दा बिनि एडमिटआ माब्ला मोनगोन गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन आरो लोगोसे आंबो नोंथांमोननो मोनसे बाथ्रा होदोंमोन जे नभेम्बर लास्ट वीक नङाबा डिसेम्बराव इंटरव्यू जानाय चान्सआ दं होननानै। दा फाइनाली मोनसे गुड निउज फैदों जों डेटखौ नायगोन आरो लोगोसे बे एडमिटखौ दा बबेयाव मोनदों बबेनिफ्राय फैदों गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोनजों शेयर खालामगोन। स' बेखायनो बे भिडिअखौ हानायसेबां शेयर खालाम जाहाथे बयबो मिन्थियो आरो एडमिटखौ मोननो हायो। जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों लेटेस्ट मोननो हागोन। दा जोङो BTC नि अफिशियल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जों एडमिटखौ नैबे अनलाइन मोननो हायाखै जानो हागौ बिथांमोना थाबैनो पाब्लिश खालामगोन नाथाय नोंथांमोना बेखौ दोनथ'नानै मोनसे अफलाइन थ' नोंथांमोना अफलाइन एप्लाइ खालामदोंमोन ना जेराव पोस्टआ 193 पोस्ट दंमोन। अके स' नोंथांमोननि भेकेन्सिया अल ओभार BTC आव टटेल गोबांथार डिपार्टमेन्ट्स दंमोन बिनि गेजेराव 193 पोस्टआ दंमोन आरो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामदोंमोन। दा फाइनाली बेनि एडमिटआ फैबाय। स' एडमिटखौ जों नायगोन डिटेल्सखौहाय आरो बे एडमिटआ बोरै फैदों मा लांनांगोन बबेनिफ्राय फैदों गासैबो डिटेल्सखौ A to Z जोबनायथिं नोंथांमोना मोननो हागोन। दा जोङो एडमिटखौ नायग्रोनोसै। दा बे जाबाय इन्टारभिउनि कल लेटार एडमिट कार्ड नोंथांमोना मोनदों जोंहा मिथिखागौ जे बेयाव खुनु रिटेन एग्जाम गैया। दा बेयाव अनलि नोंथांमोना साबजेक्टआव नायबानो जाबाय अरेल एबा इन्टारभिउ एबा भाइभा टेस्ट नोंथांमोनखौ लानाय जागोन आरो अनलि नोंथांमोनखौ भाइभा टेस्ट लागोन अरेल टेस्ट लागोन बेनो जाबाय पोस्टआ ग्रेड 4 हिसाबै बिथिङै रोल नाम्बार थागोन। अके दा बे जाबाय नोंथांमोननि रोल नाम्बार दङ प्लास ग्रेड 4 दङ आं बेखौ माने ब्लार खालामबाय मानोना माखासे प्राइभेसि थायो। स' बिनिफ्राय नोंथांमोननि ग्रेड 4 इन्टारभिउआव गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफाजोबनांगोन प्लास जेरक्स कपि खालामना लांखा एन्ड बिनिफ्राय नैबे एडमिटखौ लांथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एडमिट माने एक्सेप्ट जागोन आरो नङाबा एक्सेप्ट जानाय नङा। दा बे जाबाय नोंथांमोननि एडमिट कार्डआ फैदों पोस्ट अफिसाव। स' नोंथांमोना पोस्ट अफिसावसो मोनदों नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइज बेवहाय मा इन्टारभिउ लागोन आरो स' डिस्ट्रिक्ट वाइज इन्टारभिउ लागोन बेखायनो लकेसन होनाय दंखायो बेखौ नोंथांमोना नायदिनै डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि अफिस बिल्डिं दङ अदालगुरि बेनिफ्राय डेटआ जाबाय 22 नभेम्बर दङ। नाथाय मोनसे बाथ्रा बे जाबाय केन्डिडेट वाइज जागोन नोंना सिगांबो जानो हागौ एबा उनबो जानो हागौ आरो बेखायनो एडमिटआव नोंथांमोना मोनगोन डेटखौ डेट वाइजसो नोंथांमोना थांनांगोन आरो। अके स' बेखायनो गासैबो नांगौ डकुमेन्ट्सखौ जेब्ला बै समाव एप्लाइ खालामदोंमोन ना होदोंमोन बेखौ लांफानांगोन आरो। दा बे जाबाय नोंथांमोननि बेनिफ्राय पोस्ट अफिसाव फैदों नोंथांमोना पोस्ट अफिसाव खबर लादो जायफ्रा ग्रेड 4 आव एप्लाइ खालामदोंमोन। दा नोंथांमोना पियावनो खबर ला एबा पोस्टआव थांनानै डाइरेक्ट नोंथांमोना सोंनो हागोन जे नोंथांमोननि पोस्ट अफिसखौ खोन्था एबा नोंथांमोना अब्लानो माने नायनो हागोन आरो। अके दा बे जाबाय नोंथांमोननि कल लेटार दा फाइनाली फैबाय। दा नोंथांमोना एडमिटखौ लांदो गाइडलाइन्सआव दङ जेब्ला एडमिटआव फैयो अब्ला नोंथांमोना गासैबो गाइडलाइन्सखौ फल' खालामनांगोन होमबासो नोंथांमोनखौहाय इन्टारभिउआव एक्सेप्ट खालामगोन। दा बेनो फाइनाली इन्टारभिउआ थाबैनो जासिगोन नभेम्बरावनो बिनिफ्राय एपइन्टमेन्ट लेटारखौबो थाबैनो मोनगोन ब्लेक पेन नोंथांमोना लांफानांगोन फट'कपिस लांफानांगोन प्लास आधार कार्ड भटार कार्ड ID प्रुफआ नोंथांमोना लांफाथारनांगोन आरो। अके दा बेनो नोंथांमोना बयबो क्लियार जाबाय ग्रेड 4 नि भाइभा टेस्टनि एडमिटआ हरबाय बेनो जाबाय अफलाइन जुदि अनलाइन होयोबा फिन खनसेबाव नोंथांमोना भिडिअ मोनगोन। दा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे इन्टारभिउआ मोजां जायो मानोना पोस्टआ जोबोर बुरजा दङ जानो हागौ डिसेम्बरावनो रिजाल्ट मोननाय चान्सआ दङ नैबे 193 पोस्टखौ आरो। दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट।